खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाय सायाव गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे बिश्व शर्मा बिथाङा बे समाव 6 शिड्यूलनि थाखाय 125थि दे संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाय आयदानि सायाव गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोख्रों नारसिननाय आरो गोख्रों बाथ्रा खावलायनायजों बे समाव रायजोआव बा आसाम रायजोनि रां बावजा बे रां बावजायाव बे आयदाखौ लानानै मदद होनो थाखाय सिगांदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दानिया फैदों दे बे 125थि संबिजिरारि सोदांनाय जे आयेन बे आयेनाव मा दङ थारैनो बिटिआर हालामनि थाखाय आरो 6 शिड्यूलनि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां बे 125थि संबिजिरारि सोदांनाय जे आयेन बेयो थारैनो मख'नांगोन जे बे समाव बे 125थि जे संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाया जुदि जाफुंसारोबा थामहिनबा बे बिला जुदि पास जायोब्ला बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो मोनसे बिटिआर ओनसोलनि थाखाय बा बिटिआर थागिबिनि थाखाय गोजोनथाव खौरां जानानै फैगोन। मानोना बे आयदानि गेजेरजों थामहिनबा बे 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायनि गेजेरजों बिटिआरनि जे गोहो थामहिनबा रांखान्थियारि जे बिथिं बे बिथिं बेयो थोंजोङैनो भारत सरकारनिफ्राय फैगोन आरो गुबुन फारसेजों बेवहाय 60टा जे बियाब बे बियाबा बांगोन होनानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थारैनो बेनि गेजेरजों बिटिआर हालामनि थाखाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गोरोबथा बायदियै जे बिटिआरआव बियाब बांनाय थामहिनबा 60टा बियाब जानो जे थांगासिनो दं आरो बेनिनो बे 125थि संबिजिरारि सोदांनाया जुदि जाफुंसारोब्ला 60टा बियाबा जागोन आरो रांखान्थियारि बिथिंजों बे समाव थोंजोङैनो रांखान्थियारि मदद बिटिआरआ मोननो हागोन आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे बेनि गेजेरजों जे भिसिडिसि लेभेलाव भिसिडिसि थाखोआव आरो मिउनिसिपालिटि जे बर्ड बे बर्डफोराव बिसायख'थि खुंजांगोन होननानै बाथ्रा बुंदों। मानोना बे भिसिडिसि आरो मिउनिसिपालिटि बर्ड बेफोराव बर'फोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन ओनसोलनि बा जायगानि थागिबि गुबुन हारिनि सुबुंफोराबो बे समाव राजखान्थियारि मोन्थाय बे राजखान्थियारि मोन्थायखौ मोनफुंनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो भिसिडिसि लेभेल आरो मिउनिसिपालिटि बर्डआव बे समाव बे आयेना बे बिला जुदि पास जायोब्ला बिसायख'थि खुंजागोन 60टा बियाब जागोन आरो थोंजों रांखान्थियारि मददखौबो हादरनिफ्राय बा मिरु सोरखारनिफ्राय बे समाव बिटिआरआ मोननो हागोन बाथ्राखौ बुंथिदों आरो बे आयदाखौनो लानानै बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नारसिननाय आरो बिटिआर सोरखारनि जे नारसिननाय बे नारसिननायखौ नोजोर बोनानै बे समाव 125थि दे संबिजिरारि सोदांनाय जे आयेन बे बिलखौ लाबोनो थाखाय मिरु सरकारजों बा मिरु सरकारखौ मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। मैयानि जाना थांनाय जे आसाम आयेन आफादनि रां बावजा बेवहाय थारैनो रायखांनांगोन जे बे समाव लाख लाख बिटिआर ओनसोलनि थाखाय बे गोजोनथाव खौराङा बेनो जे 125थि जे बिल थामहिनबा संबिजिरारि सोदांनाय जे आयेन बेखौ बे समाव आसाम आयेन आफादाव बे समाव मावफुंनो थाखाय रादाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बे समाव बे जुदि जाफुंसारोबा बे बिलखौ जुदि लाबोनाय जायोब्ला बे समाव बिटिआर हालामनि थाखाय रांखान्थियारि थोंजों मोनगोन आरो 60टा बियाब जाफुंगोन आरो भिसिडिसि आरो मिउनिसिपालिटि बर्डफोराव बे समाव बिसायख'थि खुंजांगोनखौ बे समाव मोनथिनो मोनो। थामहिनबा बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोरमायथिदों आरो बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो बे आयदाखौ जोबोदनो साबायखर बावनायजों बरायनाय बिबुंथि होनायखौबो बे समाव नुनो मोन्दों। যদি গাড়ীখন জোৰে চলাব খুজো ই এক্সিডেণ্ট হ'ব। মোক আপচুৰ সভাপতি
দীপেন বড়ো ডাঙৰীয়ায়ো কৈ আছিলে, সকলোৱে কৈ আছিলে, আমি উন্নয়নৰ বাবে আগ্ৰহী। 125তম অনুমোদন যাতে খুব সোনকালে হৈ যায় তাৰ বাবে অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰৰ লগত একেলগে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই পবিত্ৰ সদনত মই আপোনালোকৰ সন্মুখত ৰাখিব খুজিছোঁ। ফাইনেন্স কমিশ্যন, আজি অলপ আগতে মই অখিল গগৈ ডাঙৰীয়াৰ প্ৰশ্নৰ উত্তৰ দিছোঁ যে ভাৰত চৰকাৰে 6 শিডিউলত এটকাও নিদিয়ে, কিন্তু 125তম সংবিধান সংশোধনী গৃহীত হোৱাৰ লগে লগে ফাইনেন্স কমিশ্যনৰ পৰা 6 শিডিউললৈকে টকা অহা আৰম্ভ হ'ব। আৰু তাক আমি ক্ষিপ্ৰভাৱে কৰিবৰ কাৰণে, আৰু অকল অসমৰ 6 শিডিউল নহয়, আমি একেলগে কাম কৰিছোঁ যাতে ত্ৰিপুৰা, মেঘালয় সকলোৰে 6 শিডিউলখিনিলৈ ডাইৰেক্ট ফাণ্ড ফ্ল' হয়। আৰু আমি ভাবোঁ যে আমি সফল হ'ব পাৰিম। 125তম সংবিধান সংশোধনী আৰম্ভ হোৱাৰ লগে লগে 60টালৈকে বিটিআৰৰ চিট বাঢ়িব। লগতে বিটিআৰত বাস কৰা অজনজাতীয় লোকসকলেও যাতে শাসন ক্ষমতা পাব পাৰে তাৰ কাৰণে প্ৰত্যেকটো Vcdc আৰু মিউনিচিপালিটি ইলেক্টেড বডিলৈ ৰূপান্তৰ হ'ব। আজি আমি এক ডাঙৰ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে কাম কৰিছোঁ, আৰু যেতিয়া আমি ডাঙৰ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে কাম কৰোঁ, ইট শুড বি শ্ল', ইট শুড বি ষ্টেডি। যদি গাড়ীখন জোৰে চলাব খোজোঁ ই এক্সিডেণ্ট হ'ব। মোক আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়ায়ো কৈ আছিলে, সকলোৱে কৈ আছিলে, আমি উন্নয়নৰ বাবে আগ্ৰহী। 125তম অনুমোদন যাতে খুব সোনকালে হৈ যায় তাৰ বাবে অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰৰ লগত একেলগে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই পবিত্ৰ সদনত মই আপোনালোকৰ সন্মুখত ৰাখিব খুজিছোঁ। ফাইনেন্স কমিশ্যন, আজি অলপ আগতে মই অখিল গগৈ ডাঙৰীয়াৰ প্ৰশ্নৰ উত্তৰ দিছোঁ যে ভাৰত চৰকাৰে 6 শিডিউলত এটকাও নিদিয়ে, কিন্তু 125তম সংবিধান সংশোধনী গৃহীত হোৱাৰ লগে লগে ফাইনেন্স কমিশ্যনৰ পৰা 6 শিডিউললৈকে টকা অহা আৰম্ভ হ'ব। আৰু তাক আমি ক্ষিপ্ৰভাৱে কৰিবৰ কাৰণে, আৰু অকল অসমৰ 6 শিডিউল নহয়, আমি একেলগে কাম কৰিছোঁ যাতে ত্ৰিপুৰা, মেঘালয় সকলোৰে 6 শিডিউলখিনিলৈ ডাইৰেক্ট ফাণ্ড ফ্ল' হয়। আৰু আমি ভাবোঁ যে আমি সফল হ'ব পাৰিম। 125তম সংবিধান সংশোধনী আৰম্ভ হোৱাৰ লগে লগে 60টালৈকে বিটিআৰৰ চিট বাঢ়িব। লগতে বিটিআৰত বাস কৰা অজনজাতীয় লোকসকলেও যাতে শাসন ক্ষমতা পাব পাৰে তাৰ কাৰণে প্ৰত্যেকটো Vcdc আৰু মিউনিচিপালিটি ইলেক্টেড বডিলৈ ৰূপান্তৰ হ'ব। আজি আমি এক ডাঙৰ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে কাম কৰিছোঁ, আৰু যেতিয়া আমি ডাঙৰ পৰিৱৰ্তনৰ কাৰণে কাম কৰোঁ, ইট শুড বি শ্ল', ইট শুড বি ষ্টেডি। যদি গাড়ীখন জোৰে চলাব খোজোঁ ই এক্সিডেণ্ট হ'ব। মোক আপচুৰ সভাপতি দীপেন বড়ো ডাঙৰীয়ায়ো কৈ আছিলে, সকলোৱে কৈ আছিলে, আমি উন্নয়নৰ বাবে আগ্ৰহী। 125তম অনুমোদন যাতে খুব সোনকালে হৈ যায় তাৰ বাবে অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰৰ লগত একেলগে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই পবিত্ৰ সদনত মই আপোনালোকৰ সন্মুখত ৰাখিব খুজিছোঁ। मैया आसाम विधानसभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भाषणखौ लानानै 6 शिडिउलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मोर एम्पावर खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों। थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोनथा रैखाथि, जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव BAC, BTC, BTR मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार BTRनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय, बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट, मोनसे माइलस्टोन आरो बे मोनसे हिस्टरिक। बे बिथिङाव आसाम सरकारखौ, आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम विधानसभानि स्पिकार, BTRनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन। आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस, अपिनियन्स आरो इनसाइड द हाउस, आउटसाइड द हाउस
मेडियानि गेजेरजों आरो इनसाइड दा हाउस गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पष्टहै बेयाव ओंखारदों दा बे बिथिङाव रुलिं आरो अपोजिशननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों जोङो मा पइन्टसा बेयाव हाइलाइट जाखो 6 शिड्युलनि मेटारखौ लानानै आरो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपोजिशननि माखासे एमएलएफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो इउपिपिएल दोलोआनो जा बिपिएफ दोलोआनो जा बिथांमोननि एमएलएफोराबो 6 शिड्युलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आइननि मर्यादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे 6 शिड्युलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों